जोंहा बिटिआर सरकारनि बानजायनायाव आरो भारतनि रौनिया हान्जानि हेफाजाबजों एसिया हादोरमानिनो बयनिख्रुइबो गोजामसिन आरो मुलुगनि थामथि गोजाम बे दुरुन कापआ बिटिआरआव खननै जालांबाय आरो देग्लाय खनसेबाव एखेलाथारिहै खनथाम जागोन आरो बेनिनो ट्रफि टुरा जोंहा जायो बोसोरफ्रोमबो आरो देग्लायनि जि 134 दुरुन काप बिनि ट्रफि टुरा दिनैनिफ्राय जागायबाय फुंबिलि समाव तामुलपुर आरो बेनि उनाव दायो उदालगुरि जिल्लायाव जानो गोनां जि ट्रफि टुर आं बेखौ उदालगुरिनिनो नैबे भेरगावआव लानानै फैदों आरो बे भेरगावआव लाना फैनायनि मोनसे ओंथिया जाहैबाय मा थांखिया जाबाय मा जिहेथु आङो बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफानखौ नायो आरो बे हिसाबै जोंनि दैदेननायावनो बे दुरुन कापआ जाबाय थादों दा बेखायनो समस्तिनि रायजो राजाफोरा जाहाथे बे दुरुन कापनि सोमोन्दै मोनथियो आरो बिनि ओंथि आरो बिनि गोनांथिखौ जाहाथे बुजियो आरो रायजो राजाफ्रा नायनायनि जाहाथे खाबु मोनो आं बिनि थाखाय बे दुरुन कापनि बे ट्रफि टुरखौ देग्लायनिखौ आं बेहाय लाना फैनाय जादों। देग्लाय मोनबेसे हानजा गेलेगोन? देग्लायथ' जोंनि क'क्राझार इभेन्टआव मोनद' बेवहाय जोंहा बड'लेण्ड एफसि दङ, कार्बि आंलं मर्निं स्टार क्लाब, पान्जाब आरो बेनिफ्राय जोंहा मोनसे आइटिडिपि गासै मोनद' हान्जाया जोंनि क'क्राझारनि जानो गोनां जायगायाव फैबाय थानाय जुलाइ दाननि 27 खालारनिफ्राय गेलेगोन। बे दुरुन कापनि गेजेरजों जोंनि बर'नि गेजेराव जोबोद मुलाम्फा जादों मानो होनना बुङोब्ला बे दुरुन काप खुंनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव जोङो जोलुर गेलेनायनि जि थासारि जोलुर गेलेनायनि जि गोनांथि बेखौ जों रायजोनि गेजेराव दानो हादों आरो बे दुरुन कापआव जायफ्रा गेलेबाय बिथांमोना बांसिनानो साख्रि मोनदों आरो बेवहाय जोङो दुरुन कापआव जिहेथु जोङो बड'लेण्डनिफ्राय मोनसे टिमखौ जोङो गेलेनायनि खाबुखौ मोनो बड'लेण्ड एफसि मुङै आरो बे बड'लेण्ड एफसियाव गेलेनानैनो दुरुन कापआव गेलेनाय खाबुखौ मोनो। गोबां खेलारि थानो हागौ गोबाङा गोसो जाब्लाबो दुरुन कापनि टुर्नामेन्टआव गेलेनायनि खाबुखौ मोना नाथाय जोङो थोंजोङै दुरुन कापआव बड'लेण्ड एफसिनि जानानै बे दुरुन कापखौ गेलेनो खाबु मोनो। बे जोंनि सेंग्राफोरनि थाखाय बा जोंनि फुटबल गेलेगिरिफोरनि थाखाय जोबोद मोनसे मोजां खाबु आरो बिनि गेजेरजों जोंहा मुंदांखा जादों। बड'लेण्ड एबा बिटिआरखौ गोदोआव मोनथियामोन दिनै दुरुन कापनि जि प्रसार खालामनाय फोसावनाय बेखौ सनि टिभिया लायो दा बिथांमोना सारा मुलुगावनो दुरुन काप जाबाय थानाय समाव सारा मुलुगावनो क'क्राझारखौ माने टेलिकास्ट खालामो आरो बेयाव जों क'क्राझारखौ सिटि अफ पिस होननानै बिमुं होदों। दा बे सिटि अफ पिस हिसाबै क'क्राझारा सारा मुलुगाव दुरुन काप जाबाय थानाय समाव फोसाव जायो दा बेखायनो बिनि गेजेरजों जोंहा जथेस्थ' मुलाम्फा जादों।